सुलुं माखाया ओंखाम जानो होलासं एसे सुलुं खादो फैजोब्बाय ओंखाम खानसेयाव नै ओंखामखौनो मोनजायासै सुलुङानो मानिफ्रायबा ओंखारबोनाय एसे सुलुं ओंखारबाय न'आनो लोमजोब्बाय दा सुलुं हाजार नायबाबो नायखानो नाला जालां ओंखाम जाजोब बोखाना बै बाल्थिं होफैलै एसे सुलुं न' सिङा माबा एसे सुलुं फैदोंबा लाख हाजार सुलुं ओंखारदो मालि न'गावसो एम्फौ बाहायसो आरो सुलुंखौ बे लंखाना होयोबा जाना न'खादो खोमा मोदाय मा मोदाय अबे फैया सुलुं माखायनो न'आव बुंजोब्बाय सुलुं गोजा बाल्थिं लाबो ओंखामखौनो मोनजाया लादो हाजार सुलुं ओंखारदो फिसा इखान्थायाव आइथिंनो जायगानि गैला सुलुंनि टाबाव सुलुं माखाया हा लाइन थांनानै माबा टर्च ओंखाम जानायखौबो सुलुं गोजा दमा होबा दावा जागोन खोमा हा हाजार सुलुं बाल्थिंसो मोनखागौमोन अबेनिफ्राय एसे ओंखारदोंबा दहायबो जानो लाबोदोंमोन सुलुं टर्च नायदोंमोन सुलुङा बिरफाजोबफैदों माज्रिया नेवजोब्बाय हाजार सुलुं दै होयो ना मायो बाल्थिङावलाय नै बाहेराव हमनाय खामलै लाबोना हा Video lainnya sama. Boरै मिन्थियोबा आंसो थांबाय ये 10टा बाजायाव बे मा सुलुं ओंखारोना एम्फौखौनो आरो बाल्थिं बेखौ हमस'नाबो खनथ'नानै आखाइजों बेखौ हो बाल्थिं गरले सेपला हाँ पानी itu gaya apa ya? Ini. Biar fungsinya apa? Nih. Biar dia dosanya itu. Iman, sulung. Sadar sini. Hajar sulung. Fih, kau tidak sabar. Itu.
गाउन पाउ पात्र लाने एफा समाव खारदो अ खानना सान्दुं मेगं एफोरलाय ए जालायबाय ओंखायनो केन्दा जिलायबाय अमायाबो दाबो उन्दुआखै नोंसोरो पेटला पेटलि द ओमफ्राय जों एटाव सोजालै ना लानिफ्राय नांगौमोन दायो गाव ओंखारजोबगोन बाल्थिंसो मोनबाय सं एम्बुखौ नायलाय एम्बु सेथ्रासो जादों ये 10টা বাজাবে মাছ ওখানে তুমি